Hello everyone, welcome back to the channel. नै प्रसाद दिनै ओंखाम गोरलैनि फुजा होनो नागिरदों जोंना दाहाय जागोन मोनायावसो जागोन ओंखाम गोरलैखौ हाब माथो गोथाव गोथाव दंथारो जाखानोसो लुगैबाय नाथाय भगबानजों सोबा जागोन ना ओंखायनो नांथ'ला नैबे थाइनैखौ हाफानो थिननो नागिरदोंमोन आङो नोंखौ ओरैनोसो दङ जोंनाव बे फिथाइखौ होफानो हायामोन भगबाननो बे फिथाइखौ आं होफानो थिनदोंमोन खमलाखौ गोखैखायनो जानो बायोमोन आङो नै सेरबाबो गाबलायलायो ओंखायनो जानो मुगैलायलाङो आङो आपेलाबो सेवनायसो नो गेरेबजोब्बाय आपेला आयै लागाव होनलायलायबावो दाजा जालायो मोनफा खिबु नै मोदाय आगानबो दं मोदाय आगानबो दङ लागा मा सना फुजा होगोन नागिरदों दे मामिया लोगोसे फुजा होनो नागिरबाय ओंखाम गोरलैनि सियाव सावनानै फैखांजोब्बाय दा ओंखाम संग्रायाव फाइनालि होखांजोब्बाय दैखराव बावबाय जोंना दैखराव बावो फुजायाथ' जोब्बाय जेरावबो होखांजोब्बाय दसे एसे भगबानफ्राबो इन्जय खालामथोंसै जाग्रोथोंसै औ गोदै गोबाबफोरखौ जों जेरेखम जानायाव टाइम लायो बिसोरबो एसे टाइम लायो दा बिनि उनाव संजेनसै मोनथिखायो र' जों भगबानफ्राबो जायोना बिसिनावबो खुगा दं बिसिनावबो हाथाय दं नुवाखैबाबोथ' भिडिअफ्राव नुबायना सिनेमाफ्राव ओइ बोरै मोनखो फुजाखौ होखांनानै हे मोजां मोनबाय जोबगोनानै मोजां मोनबाय ना सुन्दुरिया गिदिर मोनाखै आयं हो आयं गिदिर मोनाखै नै ओंखाम गोरलैनि दासो सारदों नों र' नै मोनबायलै मबाइलावसो नांबायमोन आलदालै मा ना बेयो माबायदि मोसायो औ मोसालायो नै माबायदि मोसायो बेखौसो मोसालायो मोसानाया माबायदि ब्रेक डेन्स लायो डेन्जारेसलै बे नै मैथाया रेडि जाखाजोब्बाय
मैथाजों माजों संनो नागिरखो बाजै लाजिनाया वा लाजिनानै नै बिथिंसो फैबाय मा खालामदों सना ओंखाम गोरलैना सना दिनै बाजैयानो लाजिखौ सुथार जोंना खिथानोबो रोङा मैथाजों माजों होनखाबाय मैथाजों नाजों बरिया Cheers. Buriya. Jawai. Great. मा ओंख्रि बियो आब'? आलु अमा रेडि जाबाय अमाया सेरनैल' गेस गैया ओंखायनो अराव संनांदों अरासो गोथावसिन जायोना आब' बरिया नुबाय गोथाव मोनथारबाय मा जाखो गोथाव जाबाय गोथाव जाथारबाय दाउ सावखांलायबाय नै जोंना बिमायासो गोदायो दाउखौ बिमायासो गोदायो नै होख्लायजोब्बाय सावजोब्बाय फुजोब्बाय ओइ मामि माखौ नायदों नोङो सना अर खाम होनो सना डेन्जारेस बुस्थु बियो ओरै हालाय बाब डेन्जारलै बै मालाम फारायाव थांनानै दानायबानो जायो इसे खामायगोन रोङोलै बियो ना बाथोनाबो बरिया जालायबाय गासिबो बरिया जोब माखौ जाख्रमसो जासिगोनलै आन्दायसिगोनसो बरियाल' नुजोब्बाय नै गासिखौबो अयथासारसो बिदौआसो लावद्रायलायसिगोन आंना ओंख्रि देखायैनो दा खनसेनो देखायसैलां नांगौबा अनला निथिया जादो स्टिलालाय थिगौ गोथाव ओंख्रिया दाना आन्देरा खायम जाबाय जोंना आन्देरा खायम नै जोंना फंबाया दिनैसो फार्स्ट टाइम अर सायदोंलै नोंसिनालाय सोदों खनथामलायबाव जोंना दिनैसो फार्स्ट टाइम दिनैनाथ' ब्लगा बारा मोजां जायासै जानो हागौ थेवब्लाबो अनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय साफा काराइट बानायना होबानो जाबाय दे होनबा